बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं वार आपडेट आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि मुलुगनाङैनो हादोरनाङैनो काश्मीर जम्मु काश्मीराव जानाय जाथाय उदखारिनि गाग्लोबनायाव गोबां मानि भारत हादरनि गोबां रायजोनि सुबुङा मुंख्लं जानांदों रुंसारि जानांबाय आरो बेखौ लानानैनो हादोरनिफ्राय बे समाव भारत सरकारनिफ्राय बे समाव गोख्रों थांखि दसे समनि उनावनो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानो थांगासिनो दं मोनसे गिदिर दावहा बे समाव फिन फोरमायबावोदि दसे समनि उनावनो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जानो हासिगौ आमेरिका रासिया इरान आरो इजराइलनिफ्रायबो बे समाव जायखिजाया समावनो भारत हादरखौ मदद होनो थाखाय साखा फारा जाना दं होननानै बे समाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनियाव फन कलनिसिम फोरमायहरदों होननानै बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों बे समाव फिन फोरमायबावोदि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जायखिजाया समावनो दावहा जानो हासिगौ बे समाव जायखिजाया समावनो पाकिस्तानाव एबा पाकिस्तानाव भारत हादरनिफ्राय एयार स्ट्राइक खालामहरनो हासिगौ होनना बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों बे समाव फिन फोरमायबावोदि बिग ब्रेकिं वार आपडेट बे समाव दसे समनि उनावनो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जानो हासिगौ आरो भारतआ जुदि पाकिस्तानजों दावहा जायोब्ला जायखिजाया समावनो आमेरिका इजराइल रासिया आरो इराना जायखिजाया समावनो भारत हादरखौ बे दावहायाव मदद होनो थाखाय आमेरिकानिफ्रायबो मदद होनो थाखाय बे समाव भारत हादरनि जोंनि हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ फन कलनि गेजेरजों फोरमायहरदों होननानै गोबां मानि खौरां बिजों आरो गोबां मानि सुलुंनिफ्राय बे समाव मोननाय जादों बे समाव फिन फोरमायबावोदि मैयासो जानाय जा जम्मु काश्मीरनि पहलगामाव जानाय जा उदखारि लश्कर-ए ताइबानि बिबागिन TRF नि गाग्लोबनायाव भारत हादरनि गासै सा 22निबो बांसिन सरासनस्रा सुबुंखौ धोरोमखौ सोङै जुदि हिन्दु होनना बुङोब्ला बे हिन्दु सुबुंनि सायाव गावथारनानै जिउ फोजोबनाय जाथाया हादोर नाङैनो मुलुग नाङैनो मोनसे सोमोनांथाव आरो गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय आरो थासारि जानाय नोंथांमोना मिथिखागौ आरो बेखौ नोजोर होनानै भारत हादरनि रौनिया हानजानि मोनफ्रोमबो रौनिया हानजानि दैदेनगिरिफोरा खौसे जानानै बे समाव पाकिस्तानखौ नोजोर होदों आरो पाकिस्तानाव जायखिजाया समावनो भारत सरकारनिफ्राय बा भारत हादरनिफ्राय एयार स्ट्राइक खालामनो हासिगौ होननानै बे समाव माखासे माने सुलुङाव फोसावगासिनो दं आरो बेखौ लानानै एबा पाकिस्तानजों जुदि भारत हादरा दावहा नाङोब्ला अब्ला दावहायाव आमेरिका रासिया इरान आरो इजराइलनिफ्राय मददनिसिम फन कल एबा मदद होगोन जायखिजाया समावनो बे दावहायाव भारत हादरखौ मदद होगोन होननानै बे समाव फन कलनि गेजेरजों हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ फोरमायहरदों होननानै बे समाव एबा खोथा होदों होननानै बे समाव माखासे मानि सुलुंनि गेजेरजों फोरमायहरदों आरो बे समाव नोंथांमोननो फिन फोरमायबावोदि जम्मु काश्मीरनि जा पहलगामाव जानाय जा उदखारनि गावनाय एबा गुलि बारुदनि गावनायाव गोबां मानि भारत हादरनि सुबुंफोरा जिउ जोबनांदों मुंख्लं जानांदों जाय माखासे लाइमोनफ्रा जेराव बेरायनो थांदोंमोन हानिमुननि थाखाय थांदोंमोन बेफोरखौ नोजोर होनानै हिन्दु सुबुंनि सायाव नोजोर होनानै पाकिस्ताननि माखासे उदखारि लश्कर-ए ताइबानि दैदेनगिरिफ्रा लश्कर-ए ताइबानि माखासे उदखारिफ्रा बेफोरबायदि नायगार जिउ फोजोबनायखौ नोजोर होनानै गोख्रों थांखि लादों भारत सरकारनिफ्राय मदि सरकारनिफ्राय आरो बे समाव भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा गोख्रों थांखि लानायजों हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो बे थांखियाव एबा पाकिस्ताननि सायाव एयार स्ट्राइक खालामनो हासिगौ होननानै बे समाव मोनथिना मोननाय जादों बे आरो जुदि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जामारोब्ला एबा दावहा जायोब्ला बे दावहायाव आमेरिका रासिया इरान आरो इजराइलनिफ्राय मदद होनो थाखाय जायखिजाया समावनो मदद होनो थाखाय साखा फारा होननानै बे समाव भारत सरकारनिसिम खोथा होनायखौ बे समाव मिथिना मोननाय जादों आरो जायखिजाया समावनो पाकिस्तानाव भारत हादरनिफ्राय एयार स्ट्राइक खालामनो हासिगौ आरो जायखिजाया समावनो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव मोनसे गिदिर दावहा जानो हासिगौ होननानै माखासे मानि सुलुंनिफ्राय बे समाव मिथिना मोननाय जादों।
and insightful videos, subscribe to our new channel ABP Live Premium. For exclusive and insightful videos, subscribe to our new channel ABP Live Premium. For exclusive and insightful videos, subscribe to our new channel ABP Live Premium. For exclusive and insightful videos, subscribe to our new channel ABP.